खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आथिंनि आफादावदै गावनाय एबा आथिं गावनायखौ फाहामनो थाखाय माखासे नखरारि राहाफोरनि बागै भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। आथिं गावनायखौ गुरै खालामनो थाखाय बेफोर मोनबा नखरारि राहाफोरा जोबोद मोजां। बेफोर टिप्सफोरखौ न'आवनो गोरलैयै बानाय। आथिं गावनायफोरा गाज्रि नुनायजों लोगोसे गोबां समावनो सानाय आरो आलौनायबो सोमजिहोयो। बेखौ होबथानो थाखाय आयुर्वेदा गोबां नखरारि राहा होयो, जाय गोजां बोथोराव नोंथांनि आथिं गावनायनिफ्राय रैखा खालामनो हायो। गावखौ रैखा खालामनो थाखाय जों गावनि मोखां आरो बिगुरखौ मोजाङै जोथोन लायो, नाथाय गोबां समावनो गावनि आथिंखौ नेवसियो। उदां सेन्देल आरो गुदुं गुसु बारजों थोंजों नांजाबनाया बांसिनै जोंनि आथिंआव गोहोम खोख्लैयो। सिदोमा गैयै आरो थाबायबाय थानायनि जाहोनाव आथिंआव गोरान जायो आरो लासै लासै गावनो हमो। आमेरिकान अनलाइन लाइसि NHI आ मोनसे बिजिरसं बिलाइ फोसावदों, जेराव क्रेक्ड हिल्स एबा आथिंनि आफादावदै गावनायखौ मुंख'नाय दं। आयुर्वेदाव आथिंनि आफादावदै गावनायखौ फिसा बिगुरनि जेंना बुंनाय जायो, जायखौ आथिंनि दरार होननानैबो मिथिनाय जायो। बेखौ आथिंनि मोनसे सरासनस्रा जेंना होननानै फोरमायनाय जादों, जेराव आफाथालाया गोमो गाब जायो। बिगुरा गोरा जायो आरो आथिंआव सानाय, थै गनाय एबा माननायजों लोगोसे हाखरफोरा गोरा जायो। दानिया फैदो आथिं गावनायनि माखासे नखरारि राहाफोरनि बागै सावरायदिनि। गिबियावनो दङ नारिंखल थाव आरो कर्पुर। आयुर्वेदनि बादिब्ला नारिखल थाव आरो कर्पुरनि गलायनायखौ गावनाय आथिंआव फाहामनायनि थाखाय मोनसे सोमोनांथाव राहा होननानै सानजायो। नारिंखल थावआ बिगुरखौ गोथौवै मयस्चराइज खालामो आरो गुरै खालामो, जेराव कर्पुराव एन्टिसेप्टिक गुनफोर थायो, जाय इनफेक्सनखौ होबथायो आरो आलौनायखौ सुग्लायहोयो। आथिंआव मोन्नैखौबो फुननाया हाखरफोरखौ थाब मोजां खालामनायाव मदद खालामो आरो बिगुरखौ मोजाङै लाखियो। बे गलायनायखौ हराव उन्दुनायनि सिगां फुनब्ला साबसिन फिथाय होयो। नैथियाव दङ गुदुं दैयाव संख्रि आरो लेबु। एसे संख्रि आरो लेबु गलायनानै गावनि आथिंखौ दुंब्रुद दैयाव सोमना लानायाबो मोनसे गोहोम गोनां नखरारि मुलि। गुदुं दैया आथिंनि गोरा बिगुरखौ गुरै खालामो, जेराव संख्रिया जमा जानाय मैला आरो थैनाय बिगुरखौ बोखारनायाव मदद खालामो। लेबुनि रोसिया मोनसे मिथिंगायारि एन्टिसेप्टिक, जाय बिगुरखौ साखोन-सिखोन आरो फ्रेश लाखियो। सानफ्रोमबो 15 निफ्राय 20 मिनिटनि थाखाय बे बिखान्थिखौ फालियोब्ला आथिंआव सिदोमा लाखिनायाव मदद मोनो। थामथियाव दङ देसि घि एबा भेसलिन। देसि घि एबा भेसलिन फुननाया गावनाय आथिंआव मोजां जानायनि मोनसे गोरलै राहा। आथिंखौ साफा खालामनानै देसि घि एबा भेसलिननि रोजा थोरफो लागायना बेनि उनाव मजा गान। बेबादि खालामोब्ला हरसे आथिंआव थाजिम थायो आरो मयस्चराइज महरै खामानि मावो। ब्रैथियाव दङ थालिर। थालिराबो मोनसे गोहोम गोनां मुलि। थालिरखौ सिफ्लेनानै आथिंआव मोजाङै फुननानै 15 मिनिटसो सम दोन। बेनि उनाव आथिंखौ दुंब्रुद दैजों सुनानै ला। बे राहाखौ सप्तायाव खेबनै खालामोब्ला नोंथांनि आथिंआव सावस्रिनां आरो समायना नुगोन। बाथियाव दङ एल'भेरा जेल। एल'भेरा जेलाव थानाय एन्टिबेक्टेरियेल आरो एन्टिसेप्टिक गुनफोरा आथिंखौ इनफेक्सननिफ्राय रैखा खालामो आरो बिसोरखौ सिंनिफ्राय फाहामनायाव मदद खालामो। हराव उन्दुनायनि सिगां एल'भेरा जेलखौ मोजाङै बाहाय आरो मुजा गान। बेखौ सम सम बाहायनाया आथिंआव गुरै आरो सावस्रिनां खालामो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।